आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम, बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो ओरै आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो। मैया नाजाफैदोंमोन नालाय, दा एसे मोजां दं आरो दोनथ'लाबायनो फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? औ, एसे मोजां मोनबाय। आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जायाखैमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।